বিটিআৰ ৰাইজৰ লগত সারা অসম আৰু ভাৰতবৰ্ষত আমি দেখাই দিম যে UPPL BJP GSP চৰকাৰে কি কৰি আছে আমি মিত্ৰজোট আৰু আমাৰ মাজত কোনোবা যদি কিবা খিলা মাৰিব বিচাৰিছে আমি ঢিলা নহয় আমাক খিলা মাৰিবৰ কাৰণে বयखौबो लोगोसे गासैबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रादाब नायगिरि निउस नायगिरि गासैखौबो आं जोंनि भेरगाव जिल्ला UPPL आरो मोदैबारि ब्लक कमिटि UPPL नि जानानै गासैखौबो रंजालि बैसागोनि गाहाम हामग्लायनाय बावहरबाय लोगोसे बेखौनो जों नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों मैया 7 अक्ट' एप्रिल 2023 मोदैबारिनि कलायगावआव बे प्रग्रेटिभ जनमन्चआव BPF नि दैदेननायाव मोनसे गणहोम बेग जाना थाङो आरो मोनसे शान्ति नागिरनानै बिथांमोना पदयात्रा खालामदों बेखौ जों नुनो मोनदों आरो बेयावहायनो जोंनि BTC नि बारग' चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथां हाग्रामा सारखौबो बाहागो लाफानाय नुदों आरो बिथांमोना बे समाव राजखान्थिनि नामाव मा राजखान्थि खालामबाय थादों बेखौनो जों बिजिरनानै दिनै भेरगाव जिल्ला हिसाबै एबा मोदैबारि ब्लक कमिटि हिसाबै नोंथांमोननि गेजेरजों जों रायजो राजानो मिन्थिहोनो थाखाय नोंथांमोनजों सावरायनो जों नोंथांमोनखौ लिंनानै लाबोदों बेखायनो नोंथांमोनखौ फैनायनि थाखाय जों साबायखर बावग्रोबाय बे शान्तिखौ नागिरनानै पदयात्रा एबा बिथांमोना राजखान्थियारि मोनसे जुजा एबा हजागता हबा खालामदों बेयावहाय खोब आवगायनि बायदि हाजार मानसि जों नुनो थाङाखै आरो जेब्ला पदयात्रा खालामदों बेहाय 300-400 मानसिजोंनो बिथांमोना खालामनो गोनां जादों जेराव बे कालायगाव समस्तियाव मोदैबारि आरो खैराबारि BTC नि समस्ति गोलैयो बे मोननैयावबो MLA थासेयावबो दुर्गादास बर' बायदि सासे गोख्रों MLA थासेयावबो किन्तु जों हाजार मानसि नुनो मोनाखै बेखौ जोङो डाइरेक्टलि बुंनो थाङो बिथांमोना फेलियर जादों आरो फैनानै बिथां बारग' शिबा जिबायदि पलिटिकेलि माखासे स्पिच लाखिनांगौमोन बिथाङा हालाङाखै बेखौ जों नोजोर बोदों आरो फैनानै बेहाय बिथाङा राजखान्थिजों लोब्बा गैयै मोनसे जोंनि जातीय संगठन आबसु आरो DPN बर' बिथांखौ सोंखारिनायखौ जों नुनो मोनदों बेथ' राजनितिक मोनसे एजेन्डा जानो हाया राजनितिका मोनसे डेभेलपमेन्टनि एजेन्डासो जानो हायो BPF दोलोआ जुदि जोंनि बिटिआर ओनसोलनि जौगाथायनि खामानि मावनो सानदोंब्ला बिथांमोना जौगाथायाव गोसो होनांगौ मनोजगथ' होनांगौ सोरबा आबसुखौ रायनानै जे ओनसोलखौ डेभेलप खालामनो हागोन जों बेखौ फोथाया बिथांमोना गिदों जे शान्ति नागिरनानै हारि संरैखाथिनि बाथ्रा साननानै एबसुआ जेब्ला आन्दलन खालामदोंमोन बर' रायजो नागिरनानै आन्दलन खालामदोंमोन बै समाव बिथांमोना बुंदोंमोन हाग्रामानि दैदेननायाव बुंदोंमोन जे बड'लेण्ड जानो थाखाय 40 बोसोर नांगोन BPF आरो गाव थासेयाव कुनु दिन बड'लेण्ड जानो होआ बेफोरबायदि अनेक बाथ्राफोरखौ जों नुबोदों बिथाङा अपेन मिटिङाव बुंबोनायखौ जों नुबोदों थ' बिथाङा बे ओनसोलनि बर' हारिजों लोगोसे बिभिन्न जाति जनगोष्ठीनि जौगानायखौ बिथाङा लुबैयाखै आरो हंगातमय मोनसे परिस्थितिखौ लुबैनानैसो बिथांमोना दा पदयात्रा खालामबाय थादों बेखौ जों नोजोर होदों दिनै BTR सुक्तिनि उनाव 99.99% जोंनि BTR ओनसोलाव बड'लेण्ड ओनसोलाव शान्ति जानायखौ जों नुबाय आरो शान्ति जानायनि थाखाय दिनै खननैहै लिटारेरि फेस्टिभेल खनसे इन्टारनेशनेल बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल आरो जोंनि तामुलपुरावहाय BTR ओनसोलनि तामुलपुर मोनसे जिल्ला फिसा टाउन बेवहाय 4th एशियान गेम्स ख'ख' गेम्स खुंनाया बे मोनसे गिदिरथार आरो गोग्गाथाव बाथ्रा जायाव बै ख'ख'नि चेयारमेन बिथां सुदांशु मित्ताला फैनानै मोनसे अनुभव खालामदों जे बे तामुलपुर नङा सिंगापुर बायदि नांदों होननानै बिथाङा बुंदों सिंगापुर माने दिनै साफ सिखोन आरो शान्ति गिदिर बिल्डिं गैया जानो हागौ बेहाय मोनसे शान्तिनि अनुभव जादों
आरो सान्ति जानायखायनो बेहाय मोनसे इन्टारनेशनेल गेम जों खुंनो हादों। बेनो मोनसे जोंनि थाखाय बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा आरो बेनिफ्राय देरसिन जों मा गोग्गाना लानो। दा डेभेलपमेन्टनि UPPL आ मोनसे डेभेलपमेन्टखौ फोथायग्रा मोनसे राजनिति हान्जा, सान्तिखौ लुबैग्रा मोनसे राजनिति हान्जा, बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव मिला प्रीति थानायखौ लुबैग्रा मोनसे राजखान्थियारि दोलो। बेबायदि हिसाबै दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों सान्ति लाबोनो हादों आरो जौगानाया लासै लासै स्पिडि लालांगासिनो दङ। बे जोंनि मोदैबारि ओनसोलाव 17 बोसोरखौ बे 2 बोसोरजों रिजायनानै नायोब्ला टटेल बिथांमोना जिर' क्रेडिट। मैया फैनानै बे मोदैबारि ओनसोलाव मा मावलांखो बिथां हाग्रामा महिलारिया मोनसेबो फोरमायनो हालाङासै। उल्था प्रमद बर' सारखौ कन्डेमनेसन होनानै अबा सिन्डिकेटनिफ्राय 30 लाख 40 लाख दैलि मोनो होननानै बिथाङा मिनि बुंलांबाय। बेखौ जों अनुभब खालामदों। बिथाङा जेब्ला चिफ जादोंमोन बै श्रीरामपुर गेटनिफ्राय सागो बिथाङा दैलि 30 लाख 40 लाख मोनोमोन खोमा। दाथ' हिमन्त बिश्व शर्मा जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिनि दैदेननायाव सिन्डिकेटखौनो बन्द' खालामनो नागिरदों। बाहेरनिफ्राय अमा लाबोनायखौ बन्द' खालामनो नागिरदों, बाहेरनिफ्राय ब्रयलार लाबोनायखौ बन्द' खालामनो नागिरदों, बाहेरनिफ्राय ना लाबोनायखौ दावदै लाबोनायखौ बन्द' खालामनो नागिरदों। आरो जोंनि बेहाय जों बुंदोंमोन UPPL आ 1 vote 1 chance and 1 job होननानै जों हंस्थापननि बाथ्राखौ बुंदों। जायनि थाखाय जों अमा फिसिनायनि मिशन लादों, जायनि थाखाय जों बोरमा फिसिनायनि मिशन लादों, जायनि थाखाय जों ना फिसिनायनि मिशन लादों, जायनि थाखाय जों हेन्डलुम मिशन लादों, जायनि थाखाय जों पल्ट्रि मिशन लादों, जायनि थाखाय जों डाकारि मिशन लादों, जायनि थाखाय जों मिल्क प्रडाक्शन मिशन लादों। बे जोंनि बायदिसिना अभियानफोरखौ जों लादों आरो बेजोंनो जों हंस्थापन खालामलांनायनि बाथ्राखौ सानदों आरो लागासिनो दं। ट्रेनिं जागासिनो दं। नलेज इज पावार। जोंनो नलेज नांगोन। नलेज गैयाब्ला जों जेबो खामानि मावनो हाया। बेखायनो जोंनो नलेज नांगोन आरो बे नलेजखौनो जोंनि BTR सरकारनि मुरब्बि प्रमद बर' सारा बेखौ खामानि मावगासिनो दं। आरो बे खामानि मावनायखौ नुनानै जोंनि गेजेराव गुबुंले बाताबरन खालामनो, आबहावा लाबोनो बिथांमोना नाजागासिनो दं। जों बेखौसो नुदों। BTR डेभेलपमेन्ट, जोंनि आसाम डेभेलपमेन्टजों एबसुखौ रायनायजों जेबो सोमोन्दो गैया। UPPL खौ रायनानै जुदि BP बा डेभेलप लाबोयोब्ला बेहाय जोंहा बुंनो गोनां गैया, जों गोग्गानाय दं। नाथाय रायनायजोंसो डेभेलपमेन्ट जाया, मावनायजोंसो जौगाथाया जागोन। दिनै जों हिसाब होनो हायो। जोंनि मोदैबारि ओनसोलनि BPF नि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों खावलायदों जे जों जि जायगायाव नाम होगोन बेहाय थांनानै CC ब्लकनि लामा जादोंना जायाखै प्रमद बर' सरकारनि दैदेननायाव। दिनै रनथलियाव जादों, कालाइगाव सिरा मिलथिं जादों, बालिपारायाव दुलाल मण्डलनि न'थिं जादों, कलिपतापारायाव जादों, समलाबारियाव जादों, निज मंगलबैसायाव जादों, कालाइगाव टाउननि माजमोजियाव लामा जादों CC ब्लकनि। बेबायदि 14टा लामा दं। 2 बोसोराव 14टा लामा बे मोदैबारि ओनसोलाव बानायफुंनाया मामुलि बाथ्रा नङा। 17 बोसोराव बिथांमोना 17टा हायाखै। नाथाय जोंनि UPPL सरकार, UPPL BJP GSP बे मोनथामजों जोङो मिलायनानै सरकार खुंनाय सरकारा 2 बोसोराव मोनसे आमुल परिबर्तन लाबोनो हादों। दा बिथांमोना बेखौनो खर' सानानै दा माबा सान्ति नागिरनानै पदयात्रा खालामदों। सान्ति नागिरनानै बे सान्ति जाखानाय जायगायाव माबायदि सान्ति नागिरनो हायो? बिथांमोना असान्तिनि पदयात्रा खालामबाय थादों। एबसुखौ रायनानै असान्ति लाबोनो नागिरदों, UPPL खौ रायनानै असान्ति लाबोनो नागिरदों, BJP खौ रायनानै असान्ति लाबोनो नागिरदों। दा सान्ति नागिरग्राखौ बिथांमोना रायग्लुंनानै मोनसे असान्ति क्रियेट खालामनो नागिरनायखौसो जों नुदों। दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव कालाइगाव IB आव बड'लेण्ड गेस्ट हाउस जासिगोन 2 ताला, मडेल कलेज जासिगोन। बेबायदिनो अनेक गिदिर जोंनि मोदैबारि ओनसोलाव जानो सानगासिनो दं। कलाइगावआव माब्लाबाबो अडिटोरियाम हल बा बेबायदि मोनसे जनमन्च गैयामोन। प्रमद बर' सरकार, मित्रजोत सरकार फैनाय लोगो लोगो प्रगति हिल जनमन्च जाबाय, मस्त गिदिर। जाय UPPL आ लुना गालांनाय बे मन्च, बेहायनो बिथांमोना मैया मिटिं खालामबाय।
बिनि थाखायनो हाग्रामा महिलारिनि माथोआ मैया लोरिदों बिखाफोर दाननानै रायनो हायाखै खारन मानो रायनो जि मन्चआव बिथाङा मिटिं खुंदों बेनो प्रमद बर' सरकार बानायनाय मोनसे जनमन्च थ' माबायदि रायनो हायाखै बेखायनो बै श्रीरामपुरनि खोथाखौ लाबोनानै बिथाङा संबाद माध्यमनि गेजेरजों बुंदों 30 लाख 40 लाख प्रमद बर'आ हरसेयाव मोनो होननानै जों मिन्थिया नाथाय बिथाङा गाव मोननायखाय आन्दासाव बुंदों बेखौसो जोङो रायजो राजानो मिथिसार होनो लुबैदों दा मोदैबारि हिसाबै 2 बोसोराव एसेग्राब जाबायबा आरो 2 बोसोर आरो 3 बोसोर दंबावो बिनिफ्राय डाबल जागोन होननानै जोंहा मोनसे गावनि सरकारनि सायाव फोथायनाय दं आरो एबार बिटिआरनि बाजेटआ 800 करोड़ हमदों 600 करोड़ाव एसेबां जाबाय 700 करोड़ाव बिनिबो जाबाय एबार 800 करोड़ाव बिनिफ्राय बांसिन मोनसे बुस्टिं डेभेलपमेन्ट जागोन होननानै जोङो आसा खालामदों आरो डेभेलपमेन्टआ जागासिनो दं प्रत्येक समस्थियाव जुदि 14टा करि सिसि ब्लक लामा जाबायबा 40टा समस्थियाव बेसेबां जागोन बेखौ बिपिएफआ हिसाब खालामदो दाख्लै बहाबा जों मोनसे बिथांमोननि ब्लगाव नुदों बहाबा गावसोर बानायनानै कालबार बायनाय बेखौनो दिन्थिबाय थादों लाजियासै बिसोरो गावसोर बानायनाय कालबार बायनायखौ दिन्थिबाय थानो 2 नम्बरि खालामाखैबा माबायदि बायगौमोन दिनै जोंनि गेजेराव कलायगाव ब्लकआव 7,000निबो बारा आइवाइ न' होबाय पिएमएवाइ न' बे डेभेलपमेन्ट जायाखै माथो जादों अरुणोदय होबाय 10,000निबो बारा बिधवा पेन्सन होबाय इन्दिरानिरि पेन्सन होबाय अनेक होदों मोदैबारि ओनसोला बान पीड़ित ओनसोल रिकभारि खालामनो थाखाय वाटार रिसोर्सनिफ्राय सयलनिफ्राय बहुत प्रटेक्शन खामानि मावगासिनो दं पिएनआरनिफ्राय खामानि मावगासिनो दङ जों मोनसे डेभेलपिं स्टेजाव लाबोगासिनो दं दा बेखायनो 2 बोसोर 3 बोसोराव मोदैबारि ओनसोलाबो मोनसे डेभेलप जागोन होननानै जोङो आसा फारिनो हादों बेखौनो जोङो जोंनि सरकारनि जानानै जों बे भेरगाव जिल्ला UPPL आरो मोदैबारि ब्लक UPPLआ दिनै स्पष्टीकरण होनो नागिरदों जों रावखौबो रायनो थाङाखै रायनायजों डेभेलप जाया रायनायजों आखाइ खबनाय मोननो हागौ खिन्थु रायनायजों ओनसोला डेभेलप जाया जों मावनायजोंसो जोंनि ओनसोला डेभेलप जागोन जोंनि टीम सङाव दंमोन कथारे नहय भाई कामेरे हे परिचय जों खामानि मावगासिनो दं आरो खामानियानो जोंनि जेराव परिचय बेनो जाबाय जोंनि UPPLनि मावनाय थांखि आरो UPPL BJP GSP मित्रजोत सरकारा 30 बोसोरनि थाखाय दं सोरबा बुंदों 2 मा 3 मानि उनावनो हाग्रामा सरकार फैफिनगोन बिथांमोना बे जाम्बानि रायजोआव रायजो जानाय सिन्तासो प्रेक्टिकेल खोथाया बास्तब खोथाया 30 बोसोरनि थाखाय UPPL BJP GSP सरकारा गोथाङैनो थागोन आरो जायफोरा दिनै BPFनि कर्मिफ्रा हाग्रामाजों लोगोसे जाम्बानि रायजोआव सिमां नुदों बे मालाबाबो बास्तबाव जाया बेखायनो 2024 सनाव बिथांमोना धंस जानो थांगासिनो दं 2025 सनाव बिथांमोना सासेबो मोननाय नङा आरो 2026 सनाव बिधानसभा समस्थियाव गैखालानो खारन डिलिमिटेसन जागोन दुर्गा दास बर'खौथ' मैयानो प्रेडिक्सन होलांबाय सयं हाग्रामायानो होनबाय कालाइगाव समस्ति थाला डेट मोनसे माइनरिटि भटआ टंला समस्तिनिफ्राय टटेलि 50,000 more than 50,000 माइनरिटि भट बे दलगाव मंगलदै आरो सिपाझाराव थांसिगोन जा टंला समस्तियाव माइनरिटि बेबायदि more than 50,000 थाला जेराव दुर्गा दासनि MLA गैला बिथा बुंदों टंला समस्ति उदालगुरि टंला समस्तिर MLA दुर्गा दास हबो होननानै दुर्गा दासे टंलात भट नाय टंला समस्तित कलाइगाव हिसाबै माइनरिटि भाइসকলক ঠগাই লৈছিল বেচাৰা ঠগাই খাইছে এইবাৰ দুৰ্গা দাস হিচাপে টংলাত তেখেতে 5 নম্বৰ 6 নম্বৰ কেটেগৰীত থাকিব MLA হিচাপে আমি 2026 চনত দুৰ্গা দাসক আমি সিট নিদিওঁ তাতে হয় UPPLৰ হ'ব তাতে হয় আমাৰ মিত্ৰজোঁট BJPৰ হ'ব তো গতিকে আমাৰহে হ'ব তাতে BPFৰ নাই দুৰ্গা দাসৰ আৰু কপাল নাই গতিকে যোৱাকালি আমি খবৰ লৈছোঁ সামটিলাৰ পৰা মানুহ আহিছে ৰাজাপুখুৰীৰ পৰা মানুহ আহিছে ভেৰবিৰিৰ পৰা মানুহ আহিছে কৰবা সেই পূব সাইডৰ মাইনৰিটি ভাইসকলে ইয়াতে আহিছে আমাৰ লোকেল মানুহ 300-400 হ'ব মদিবাৰীৰ গতিকে ইমান কোনটোবা সাইডৰ পৰা মানুহ আহি পিনি জনমঞ্চটো ভৰ্তি কৰিলে যে BPFৰ জয় মই হ'ব সেইটো নহয়
আমাৰো গ্ৰাউণ্ড ৰিপৰ্ট আছে তো গতিকে আপোনালোকে যি কৰে থাকক কাকবা গালি পাৰি থাকক আমাৰ ক'বলগীয়া নাই আমি কাম কৰা মানুহ আমি কাম কৰি যাই থাকিম তো এইখিনিকে মই ক'লোঁ মদৈবাৰী সমষ্টি ডেভেলপ হৈছে আৰু ডেভেলপ হ'ব BTR ডেভেলপ হৈছে আৰু ডেভেলপ হ'ব এবাৰ 800 কোটিৰ আমি ধুনীয়াকৈ আমি টেষ্টটো পাম আৰু আমি এবাৰ ক্লিয়াৰ পিকচাৰ আমি দেখিবলৈ পাম আমাৰ মিডিয়া সেলবিলাকে এতিয়া গাঁৱে ঘুমাব য'ত কাম হৈছে তাৰ পৰা আমি ৰিপৰ্টিং কৰিম ফেসবুক হোৱাটছআপ টুইটাৰ ইনষ্টাগ্ৰাম আমি সব ফুল কৰি দিম তেতিয়া মানে ঠায়ে BPF মুখ খুলিব নোৱাৰা ব্যৱস্থা আমি কৰি দি আছোঁ 1 মাহ 2 মাহ পিছত আমি হেতু BTR ৰাইজৰ লগত সারা অসম আৰু ভাৰতবৰ্ষত আমি দেখাই দিম যে UPPL BJP GSP চৰকাৰে কি কৰি আছে আমি মিত্ৰজোট আৰু আমাৰ মাজত কোনোবা যদি কিবা খিলা মাৰিব বিচাৰিছে আমি ঢিলা নহয় আমাক খিলা মাৰিবৰ কাৰণে হয় আমি ৰাইজৰ লগত নৰমালি কথা পাতো আমি BPF লগতো নৰমালি কথা পাতো কাৰণ তেখেতসকলক ডেভেলপমেন্ট লাগে কিন্তু গালি পাৰিলে কৰ পৰা ডেভেলপমেন্ট আহিব ডেভেলপ কৰিলেহে ডেভেলপমেন্ট আহিব গটকে নেক্সট যদি সরকার বনাব খুজিছে রাইজৰ মাজৰ হমাক 17 বছৰত কি ডেভেলপমেন্ট কৰিছে হেতু কক কিন্তু তেখেতসকলে ডেভেলপমেন্ট কৰাই নাই যেতিয়া ক'ব নোৱাৰে গালিয়ে নাপাৰাৰ পৰা তেখেতসকলৰ একো অৱস্থা নাই ইয়াৰ কাৰণে তেখেতসকলৰ অৱস্থা বেয়া তো মই ইমানতে আপোনালোকক আমি ভেৰগাঁও জিলা আৰু মদৈবাৰী ব্লকৰ পৰা স্পষ্টীকৰণ দিলোঁ যে তেখেতে আহি পিনি মদৈবাৰীত যেকো প্ৰভাৱ পেলাব পৰা নাই বৰংছে তেখেতসকলৰ মাইনাছ হৈছে আৰু হেতুৱে কৈছোঁ মদৈবাৰী আগৰ চাইড বহুত উন্নত ৰাইজে গম পাইছে ৰাইজে দেখা পাইছে আৰু 2 বছৰত আৰু আমি ৰাইজক দেখাম তো সকলোকে মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু আমাৰ সকলো BTR বাসীক আকৌ এবাৰ আমি ভেৰগাঁও জিলা আৰু মদৈবাৰী ব্লক কমিটিৰ তৰফৰ পৰা হয়তো ৰঙালী বিহুৰ আমি শুভেচ্ছা জনাইছোঁ আৰু ৰংজালী बैसागोनि अननाय आरो सिबिनाय बावहरनानै जोंनि बे प्रेस मिटखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों